खुलुमबाय स्टुडियोआव आं उदास्रि मुसाहारि दिनै बिटिसि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया मोननै लामाखौ आसाम मालानि सिङाव गायसनदों। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय आसाम माला स्किमनि सिङाव बग्रिबारिनिफ्राय महामाया थानसालि टिपखाइजों फोनांजाबनाय 15.910 किल'मिटार लावथाइनि लामा लुफुंनाय आरो टिपखाइनिफ्राय गसाइगाव फोनांजाबनाय 10.620 किल'मिटार लावथाइनि लामाखौ दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया आसाम मालानि 3.2025-26 मायथाइनि दोंनै लामाखौ दिनै बेखेवनानै होयो। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे नोगोर जौगाखां बिफाननि मुनमुन ब्रह्म बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गायसनजानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलो आरो प्रमद बर'खौ हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे प्रमद बर'खौ सोंखारिनानै बिथाङा बुङोदि बिथाङा जौगानायाव बिहोमा होग्रा सुबुं नङा, नाथाय रां रुफानि फालांगियावल' मुखुब दं। मानोना प्रमद बर'नि खुंथायनि समाव होनाय जौगाखां हाबाया दिनैसिमाव मावफुंजोबाखैमोन। लोगोसे प्रमद बर'आ जेराव थाखा फैसा गैया बे खामानिखौ मावा एबा आखाइ होआ होनना बुङो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। फानिजानि गसाइगाव आसाम मालानि आन्दाराव दिनै गोदान लामा गायसननाय जाबाय आरो लोगोसे महामाया बग्रिबारि बेनिफ्रायबो टिपखाइसिम सफैनाय लामा आसाम मालानि बेखौबो गायसननाय जाबाय आरो फैगौ बोसोराव काजिगाव बासबारि ओरै सुपारि घाटनिफ्राय ओरै टिपखाइ बे लामाखौबो फैगौ बोसोराव सोसननाय जागोन। मथथे लामा 8थासो दङ खोब इम्परटेन्ट। बे पर्बतजरा साब डिभिजनाव बेखौ जों बानायजोबगोन गोख्रैनो। नैबे दा लामाया जाहैबाय प्रमद बर'आ आगोलाव होलांखानाय सेंसन जानाय लामा, खिन्थु बिथाङा बे लामाखौ गायसननानै खामानि मावनायनि आराम्भ'खौ खालामनानै गालांनांगौमोन, खालामाखिसै। दिनैसिम आं जेसेबां आसाम मालानि लामा गायसनबोदों बा बहाबा बिल्डिं गायसनबोदों बेफोर गासिबो प्रमद बर'नि दिनाव सेंसन जाखानाय, खिन्थु बिथाङा गायसनाखै। खार'ना मा बुजिनो हाया। मथथे जों बेखौनो बुंनो हायो, जेराव थाखा फैसा गैया जेराव मोनजाया बियो बे खामानिखौ आखाइ होआ। स्पस्ट' खोथा।